एप्रिलाव बारहुंखाजों सिलिंखार जानाय बेसरखना गामियाव प्रहलाद ब्रह्मनि आगान। बीटीसी सरकारनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि। बैसाग दाननि सिमब्रेनाय बारहुंखाजों सिलिंखार जानाय माखासे नखराव बीटीसी सरकारा दिनै अनसुंथाइ होदों। कक्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरा हालामनि फारियै बेसरखना माथियादल बैफोर गामियाव थांनाय 21 एप्रिलाव बारहुंखाजों गोबां माखासे नखरफोरा गाव गावनि न' बां गासैखौबो खोमाना लानो गोनां जादोंमोन। बेनिनो खहा जानाय नखरफोरनो दिनै बीटीसीनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मनि बिथोन बायदियै लाइमोन बिपिएफनि लोगो आफादगिरि प्रहलाद ब्रह्मनि मोनसे हानजाया जाथायथिलियाव नुजाहैदों आरो सोलिनो थाखाय माखासे रां अनसुंथाइजों लोगोसे न'नि थिं आरो त्रिपाल, दखना, गामसा, माइरं आरो बायदि बायदि जाग्रा मुवा बेसादफोरखौ दुखुथिया नखरफोरनो राननानै होदों। दिनैनि बे अनसुंथाइ राननाय हाबाफारियाव बग्रिबारि सार्कलनि मावख'गिरिजों लोगोसे मंगलाजरा बीसीडीसीनि मासिगिरि उरु ब्रह्म बिथाङा बाहागो लानायनि गेजेरजों गोरिब नखरफोरनो माखासे नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ राननानै होयो। बीटीसी सरकारनिफ्राय बेबादि दुखुनि समाव अनसुंथाइ मोननो हानानै गामिनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोननानै बीटीसी सरकारखौ साबायखर बावदों। बे बीटीसी गभर्नमेन्टआ जोंनि गामिनि बे दुखुथिया बे बारहुंखाजों न' बायजानायाव नैबे समाव बिथांमोना अनसुंथाइ होफैनायनि जुनै जोबोर गावबुरा बेसरखना गावबुरा जानानै आं गोजोननाय थाबाय। दा बे समाव बिथांमोना दुखु जाल्लाखौ नायफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय मानगोनां सरकार बिथांमोननि सिगाङाव। दा आं माथो बुंनो बेसेल' बुंनो हाया आं बुंनांगौ फोजोबनाय जाबाय। थांनाय दाखालि 21 खालार खालि मोनसे बारहुंखा सिमब्रेनाय मोनाबिलि 6:30 जानानै थांबाय। बे समाव न' बां गासैबो सिलिंखार जालांजोबबाय। बिनि थाखायनो जोंनि बे परबतजरा बीसीडीसी बा मंगलाजरा बीसीडीसीनि आन्दारावहाय जेनेबा मुनमुन बायद' जेनाखि जोंनि परबतजरानि एम बायद'आ जोंनो अनसुंथाइ एसे होदों जाखिनि हायो बेखौनो। दा बेखौ जोङो मोननानै एसे गोजोननाय मोनदों आरो। मा गामि बेयो बेसरखना जायो। मा होफैखोमोन? जों बिदिनो थिं मोनबाय, त्रिपाल थाथ'नो थाखाय आरो त्रिपाल मोनबाय, थिं बिदिनो रेसन बागेरा बायदिसिना गाननाय जोमनाय एसे एनै बेबायदि मोननाय जादों आरो। मबाइलखौ आं दा समाव बिदि दुखुनि समाव आं एसे गोजोननाय जासिदों आरो साबायखर जासिदों आरो गोजोननाय हेफाजाब होनायनि थाखाय।